गोथाव बेवदो बेरफुंजानि हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे आरो मादैया नै मुला फुख्ल'दों मुलाखौनो बोराया जि रोजा खुफैना होदों ओमफ्राय बेखायनो फुख्ल'नानै ओमफ्राय नोंसोरखौ एकदम फुंनिफ्रायनो बरायहरलायबाय नै आंहा सिखारनाय लोगो लोगो मबाइला आखायाव थाफाखानांगौ उफाय गैया मा खालामो मा खालामा ओरै खेबलांफाजोब माबानो अबाव मोननो कन्टेन्टआनो गैया सानफ्रामबो मा कन्टेन्ट मोननो लोगोफोर बे मुला फुला बायनायखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामलायबाय आं ओमफ्राय मुलायाबो साइना सुइना जोबसो साइना दं रायखस मुला दं दिसि दं रागा जोंनां खुफैनायालाय वायथ' मोजां जाम्बाल रागा जोंदोंमोन बोराया बे मुलाखौ खुफैबा मिथिगौ आंजों दाय जादोंमोन सप्ता खनसे रायलायाखैमोन बेखायनो मुलायाबो बेखायनो गाज्रि जादों नंगौना केमेरामेना बोरैबा जागुलायबाय सिबायलै नंगौ जाफुला बारहांनो माने थाखोसेल' बारबाबो खामानि गैया ओंखाम गोरलैनि फुजायाव होनो मोनगौमोन बुरजा बारबा गोमो बिबारानो गैया जा मोजां बारखादों बे फुला बारनायनिबो जुर गैया ओमफ्राय नै एम्फौ साथोब खाजोबलायबाय मुलिसो सारनांसिगोन एम्फौनि मुलि मोस्रोमनि मुलि मोस्रोमफ्रा बाहा लायोलै गाखोनानै खेबना होग्राबो गैया हारसिंनो सिब जानोसै मालायनि बादि नै दाहाय ओंखाम जानबाय टाइमानो गैला हास्लाबला नुबाय लोगोफोर मादैना खाजाया पटकेसाव सोनानै दोनबाय आं मोननानै गुसुबा जानो बायोना ओमफ्राय मुलाया मोनाखै आंना दरखानाय मुलाया माबा बिदैखौ जि ओंखारबाय बिदै ओंखारबाबो जागोन आं जिनो साखिबाय आं गोदै जाथारबाय हेल' सनाफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय ओंख्रिया दालि होनबाथाय आंनि फेभारेट ओमफ्राय मुला मैद्रु दहाय मुला मैद्रु खारैखौ होखाबाय जि गोदैखालै जोंना मुला मैद्रुआ ओमफ्राय ललिपप दामानि बेदर जाथारिखाय नाल' जादोंना नाया खारैसोहाय लोगोफोर नाया भिटामिन नङा लसो जादों आंहा दामानि बिरादनो देहाया एनार्जि खम जाथारदों बेखायनो दिनै बयलार आरो बेबो बयलारसो दाउखौबो मोना नालाय लकेल दाउखौबो न'निखौबो बायनानैबो जानो बायो न'आव दं मारै बायनानै जानो दुन्दिया बाथोन सिफ्लेनोसै आयै फिसा दुन्दिया बाथोनजों दाबादियाव ओंख्रिखौ नांलाया खेबसे जाग्रोनोसै आं गोथावथारलै ओंख्रि नांलाया जि गोथावलै ओमफ्राय ना लोगोफोर नोंसोरनो देखायबायनानै थाबथालायनो नागिरथारबाय आं ओंख्रि गैयालासिनो जानानै ओमफ्राय ओरैबादि गोथाव मोनो आं दालिखौबो आक्रमन होनसैलाय मादैया गोथाव जानांगौलै
जानांगौ लोंनांगौ थैखानांगौ ना सन्तलाबाहाय एक्चुअली जोंना बाहाय नैबेहाय मैगङा बिराद गोदै जायो मैगंफोरा सेस गोदै जोब लाइफोरा जि गोदै जायो ना दाउ गाखोबाय दं आदैया जोंना बयलार दाउ मोदोमखौ जाबाय बिखाल' जाहैबाय बेनि बिखाजों थुखिजोंखौ दोनबाय ओमफ्राय आं ललिपप जाबाय ओमफ्राय फिसाजोआ गांखं जाबाय गांखं जानो मोजां मोनो फिसाजोआ लोगोसो मोनो सासे बियादैया होनहरदोंमोन खारैजों गोखैजों जानाङा एसिडिटि गेस जायो होननानै नोंमारगौबो दे गेस जादोंबो आं मोनथिखागौ आं जायो होननानै ओमफ्राय बे खुगानि थाखायनो जायो गोथाव मोनोना खालामनानै जानांगौ जायो आं रिप्लाय हरगोन ना हराखैथाय कमेन्टखौ होनबाबो आं जानायाव होनबाय आरो टाइम गैयालै मादैया कमेन्ट फरायो ओमफ्राय रिप्लाय हरनोनो टाइम जाया सामफ्रामबो बोरायजों गालां जायो आं मालाय बिस्रा हौवा मानसि खामानि गैया जाखांबाथाय आंहा जाखांबाबो खामानि दैजों थिगसे रुनानैसो गुरै खालामदों आं आलुआ बानलुआनो बानलु आलुखौ जाबाय आंहा